खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआर ओनसोलाव स्किल गेपखौ फोजोबनो थाखाय बड'लेण्ड लाइमोन साख्रि मिशन बेखेवदों। बिटिआर ओनसोलाव सोलोंथायारि जांख्रिथाय लाबोनायनि गोनांथार आगानजों सिएम प्रमद बर'आ नेमखान्थि बादियै मैया क'क्राझारनि बिटिसि एलए अडिट'रियाम बड'लेण्ड इयुथ इमप्लयमेन्ट मिशनखौ बेखेवदों। हाबाफारिनि समाव हाबाफारिनि थाखाय मोनसे वेबसाइटबो बेखेवनाय जादोंमोन। खौरां बिजोंनि सिगाङाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ गोसो होनानै बुङो दि बे मिशननि थांखिया ओनसोलनि लाइमोनफोरनि गेजेराव थानाय स्किल गेब्रेंखौ फोजोबनाय आरो साख्रि होनायनि गोहोखौ बांहोनाय। बिथाङा बुंदोंमोन दि गावसोरनि गोब्राब नाजासेयावबो माखासे फरायसाफोरा थि लामा दिन्थिनाय, थुलुंगा आरो फोरमायथि गैयैनि जाहोनाव गावसोरनि सिमांफोरखौ जाफुंहोनायाव फेलें जायो। बिथाङा बेखेवना होदोंमोन दि बे हाबाफारिया बै नुथायखौ सोलायनायाव मदद होगोन। बिथाङा बेखौबो मुंख'दोंमोन दि फरायसाफोरखौ बिसोरनि सोलोंथायारि नाजानायाव हेफाजाब होनो थाखाय खाथिनि इयुनाव ओनसोलनि मोनफ्रोमबो फरायसालिमायाव खमैबो 2निफ्राय 3 स्मार्ट थाखो खथाफोर गायसननाय जागोन। बे मिशननि जोहै क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरियाव गं 25 फरायसालिमा आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिफोराव सप्तानि जोबनायाव फोरोंथाय होनाय हाबाफारि जागोन। कचिंआ मिरु सरकार, रायजो सरकार, बिटिआर सरकारजों लोगोसे बेंकिं, रेलवे आरो रैखाथियाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मासिफोरखौ लाफागोन। बे हाबाफारियाव बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर', इएम उइलसन हासदा, बिटिआर सिएमनि राजखान्थियारि नेहाथारि आरो एमसिएलए माधव स' सेत्री, बिटिसि सोलोंथाइ बिफाननि सामलायगिरि जतिश प्रसाद ब्रह्म आरो गोबां मानगोनां आरो मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि गोबां अनजिमानि फरायसाफोरा बे हाबाफारियाव गोसो गुदुङै बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ नंखाय साख्रि होगोन होनना सेंग्राखौ थगायनायनि दायाव सासे सुबुंखौ खायो। मोनसे सोमोनांथाव जाथायाव आसाम पुलिसआ 21 आगस्तखालि रहित सरकारखौ साख्रिनि केलेंकारिखौ सालायनायनि थाखाय खायो, जाय धुबुरीयाव गोबां लाइमोनफोरखौ थगायदोंमोन। सरकारा मिरुआरि जिएसटि बिफानाव साख्रि होगोन होनना नंखाय सिल आरो स्टाम्प बाहायनानै लाख लाख रां बुथुमदोंमोन। बिथाङा नंखाय थिसनथाइ लाइजाम हरदोंमोन आरो खहा जानांनायफोरनो फोरोंथायबो होदोंमोन। बबेखानि जेब्ला लाइमोनफोरा 21 आगस्तआव मिरुआरि जिएसटि मावख'आव सौहैदोंमोन अब्ला बिसोरो हमदांनो हादोंमोन दि बिसोरखौ थगायनाय जादों। सरकारनि न'आव दावराव-दावसि जादोंमोन, जायनि जाहोनाव बिथांखौ खानाय जादोंमोन। पुलिसआ बिथांनि न'निफ्राय नंखाय फोरमान बिलाइफोर आरो सिलफोर बोखांनो हादोंमोन। गुबुनफोरा बे केलेंकारिजों लोब्बा दंना गैया बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया सोहोराव गुवारै रागा जोंखांहोदों। थामथि खौराङाव दङ कामरुपआव लामा जाब्रबथायाव साबा हाग्रा बिफाननि जवान जोखोम। मंगलबार 20 आगस्तनि मोनायाव कामरुप जिल्लानि बक' पुलिस थानानि सिङाव थानाय अघियायाव मोनसे लामा जाब्रबथायाव साबा अरन मावथिफोरा जोखोम जायो। सासे हाग्रा मावख'गिरिनि बायदिब्ला, बिसोरो बामुनिगाव अरन रैखाथि रेन्ज मावख'निमोन आरो गंसे महिन्द्र बलेर' गारिजों पेट्रलिं खालामगासिनो दंमोन जेब्ला बिथांमोनहा NH-17 नि अक्सियायाव थाथ'नाय गंसे ट्राकनि उनथिं सौग्रावदोंमोन। बक' पुलिसआ गोख्रैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानायफोरखौ बक'नि आयुष्कल्प देहा फाहामसालियाव थिसनो। रावबो सुबुङा जिउ खहा जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझाराव फालांगियारि जथुमा जोबबाय, सिएम प्रमद बर'आ गावखौ सोनारनो थुलुंगा होदों। बड'लेण्ड ट्रेड एन्ड इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसन लिमिटेड (BTIDCL) नि बानजायनायाव खुंनाय 2 साननि इन्टारप्रेनिउर मिटआ मैया बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज क'क्राझाराव जाफुंसारै जोबनानै थाङो। बे जथुमाव 50 गोसो गुदुं फालांगियारिफोरा सानस्रिफोरखौ सोलाय-सोल' खालामनो, इयुननि जाथावनाफोरखौ नागिरनो आरो स्टार्टआप सोरबिथिं खान्थि, डिजिटेल मार्केटिं आरो इ-कमार्सनि सायाव सावरायनो थाखाय ज' जानायखौ नुनो मोन्दों।
बे हाबाफारिनि थांखिया फालांगियारि सानथौखौ बांहोनाय आरो बिटिआरआव मोनसे गोख्रों फालांगियारि सोरबिथिं खान्थिखौ बांहोनाय। जोबनायाव जथुम्मायाव हानजायारि हाबाफारिफोर दंमोन, जेराव फालांगियारिफोरा गावसोरनि गोदान सानस्रिफोरखौ दिन्थिफुंनानै मोनसे पेनेलाव फालांगियारि मडेल दिन्थिफुङो। बे जथुम्माया फालांगियारिफोरनि थाखाय सोलोंनो, जौगानो आरो फोनांजाबनो थाखाय मोनसे जौसां होदोंमोन, जाय बिटिआरआव मोनसे जौगाफुनाय फालांगियारि सुबुं समाजनि थाखाय लामाखौ गेवलां होदोंमोन। बाथि खौराङाव दङ कक्राझाराव क्वार्टार फाइनाल बेखेवदों आरो सिएम प्रमद बर'आ डिउरान्ड कापनि सायाव बिजाब बेखेवदों। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम श्री प्रमद बर'आ बड'लेण्ड कलिं मुंनि गांसे बिजाब बेखेवदोंमोन। कक्राझारनि साइ स्टेडियामाव डिउरान्ड कापनि 133थि एडिशननि कक्राझार लेकनि क्वार्टार फाइनालनि सिगां ट्रेडिशन, हेरिटेज एन्ड द स्पिरिट अफ द डिउरान्ड कापनि गेजेरजों मोनसे दावबायनाय। बे बिजाबा एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायलायनायनि दावबायनायखौ दिन्थियो, जायखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव खननै खुंनाय जादोंमोन आरो ओनसोलनि जिउगोनां हारिमुखौ मान होयो। बे हाबाफारियाव बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर', इएम दावबायसा बर' आरो भारतारि रौनिया हान्जानि मावख'गिरिफोरजों लोगोसे गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। प्रमद बर'नि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इन्डियान आर्मी एफटिनि गेजेराव क्वार्टार फाइनाल मेचखौबो बेखेवदोंमोन, जायनि सिगां बिटिआरनि धोनि उनमोनथाइखौ फालिनाय हारिमुआरि हाबाफारिफोर जादोंमोन। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ मेचखौ 2-0 जों देरहादोंमोन आरो सिएम प्रमद बर'आ हान्जाखौ देरहानायनि थाखाय बरायदोंमोन, लोगोसे बिथांमोननि गोख्रों दिन्थिफुंनाय आरो गेलेगिरिनि थाखाय भारतारि रौनिया एफटिखौबो बाख्नायदोंमोन। द'थि खौराङाव दङ कामरुपआव स्मार्ट मिटारनि हेंथायै सोमावसारदों। कामरुपनि मोनबा आफादफोरा बुधबाराव स्मार्ट मिटारनि मुङाव एपिडिसिएल लुथिनाय, जोबोद गोरोनथि गैयै मोब्लिब जगायनाय बायदिनि बेरेखायै गोख्रों सोमावसारदों। कृषक मुक्ति संग्राम समिति, कामरुप ओनसोलारि लाइमोन आफाद, आसाम जातीयताबादी युब छात्र परिषद, वीर लाचित सेना, राइजर दल, एलुमनाइ कअर्डिनेशन गार्ड कमिटिनि नाजानायाव स्मार्ट मिटारनि बेरेखायै कामपुर सेन्ट्रेल राजफोथाराव गोबां अनजिमानि हेंथा दिन्थिफुंनाय सुबुंफोर ज' जादोंमोन। सोमावसारगिरिफोरा कामपुर सहरनि गेजेरजों मोनसे हेंथा हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। सोमावसारगिरिफोरा बिजेपि सरकार है है, स्मार्ट मिटार बन्द खालाम, एपिडिसिएल मुर्दाबाद, मोब्लिबनि बुगानखौ नेमबादियै खालाम बायदि स्लगान होदोंमोन। उनाव थासारिया बांदोंमोन जेब्ला पुलिसआ सोमावसारगिरिफोरखौ कामपुर मोब्लिब बिफाननि मावख'सिम सौहैनायनिफ्राय होबथादोंमोन। बैयावनो सोमावसारगिरिफोरा मोनसे हेंथा मेल खुंदोंमोन। सोमावसारनाय मेलाव राजु बरा, नीलमणि सयखिया, बिश्व दास, पराग लस्कर, प्रकाश बरुवा, अमिया बरा, प्रकाश भुयाम, सत्य बरा, सपन हाजरिकाजों लोगोसे मोनबा आफादफोरनि दैदेनगिरिफोरा दाबि दैखांदोंमोन दि जायखिजाया जाहोननि थाखाय कामपुराव स्मार्ट मिटार गायसननो गनायथि होनांगौ आरो गोजाम मिटारखौ लाखिनांगौ होनना दाबि दैखांदोंमोन। नोंथांमोनहाबो जुदि न'आव स्मार्ट मिटार बाहायगासिनो दंब्ला स्मार्ट मिटारा साबसिन ना गोजाम मिटारा साबसिन कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो, नोंथांमोनहा स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।